ओमफ्राय जोङो दायो न' खाथिनि रेस्टुरेन्टाव हायदों आरो फैसा गैया खिन्थु गोदान आरो बे रेस्टुरेन्टआ जोंहानि लामा न' खाथिनियाव ब्रादार्स फास्ट फुड आरोना ओमफ्राय बेयाव दिनै जोङो फार्स्ट टाइम आंनि हासबेन्डजों आङो फार्स्ट टाइम हायदों ओमफ्राय लोगोसे आंबो फैफादों ओंखाम मैगं संखांनानै मोनबाय आरो जोंहा बेलासिनि समाव ओमफ्राय मा जाहोनो लाबोदों नों आंखौ मम' बेसेबांनि 100नि मम' जानो हायदों आरो ना गाइस आंनि हासबेन्डजों आङो ओमफ्राय जों संग्राफोरा इथिं थायो आरो ना नुलाहै थांलाय हायोबा थांनो थाङा केमेराखौनो लानाङा आरो ओमफ्राय आङो लानो आरो दिनै ओमफ्राय बिथिंनिया नैबेबायदि साइजआ बिराद गाजा डेक'रेसन खालामनानै दोनदों आरो बेवहाय ओमफ्राय बिथिं संग्राया दोङो बनायग्राया बिसोरनि के खाने भाई चिकन पकौड़ा खाने चिकन पकौड़ा मा जादों बुदोना ना के बर' बर' रायलायखाया आंथ' काको भाइहरू गावकै एके जाहोन लामाया नै बिथिं आरो खिन्थु दुकाना नै बिथिंबो लाइन आरो जोंनि खाथियावनो दुकानाबो ओमफ्राय ओरैबायदि गारि खारखायो आरो बे साइडथिं खिन्थु बिराद मोजां बनायदों आरो बेयाव सोरबाफोर जोंनि बाजाराव फैबोला बेयाव हायनानै जालाङा आरो ना मोजांबो बनायो आंबो जानायाखै दिनैसो फार्स्ट जागोन खिन्थु जाहानि न'सिम ओरैबायदि गोथाव मोनामहैखायो आरो बे रेस्टुरेन्टनिया ग्राफिक्सजों लगायनानै दोनजोबदों आरो ग्राफिक्सखौ जे मोजां खालामनानै दोनखादों ओमफ्राय जोंनि सकायावनो आरोना आं जोंनि सकायाव बियो गाजा र' बेखौ फोजोबनायना आं फोजोबनो गाजा जोंखायो आरोना नै बेफोरबायदि ओरैबायदि ओमफ्राय नै बियो जोंहा 30निल'सो आरो 100नि नङा नै बिथां आंनि हासबेन्ड जिया जाबाय आरो 30नि मोनथाम खैथामोनलाय 6 गोथावखा आरो ओरैनो सानाय थौयैसो जादों आरो जोङो दायो डेन्जार बायदि गोथाव आरो बियो ओमफ्राय आङो जादों गुड जोब्बायबो ग्राफिक्स ओरैबायदि गोथाव आरो सुबाबो गाइस मा बुङो बिसोर बेयाव जानो हायबाय आरो नै जोंनि गामिनि जल'फोर बोरायफोर ओमफ्राय जल'फोर सानै मोजां नायदो दे मोजां नायथिदो मोजां नायथिदो दा दांनाय नायथिदो कुबेरनि रेस्टुरेन्ट अकस्मात मारै सिंनिखौ नै आं फोरोंनाय प्लेन जाबाय अब्बाबो बै सिंनिया जायासै इमिया नायना आन्दायदों आंबो दासो नुदों दा माथो होफ्लानाय लोगोखौलाय